Boroa bidanga Bolodeb Basumatary holo dongmon bitangni sayao je civil election commissioner handeng je bitangni nोंथाङा सोर बा नोंथाङा मेमोरेन्डाम होआखै नोंथाङा मा बुंनो नागिरदों बेफोरबायदि सोंलुआ जे फैदों नाथाय बेबायदि सोंजानाय मानसिया दिनै जोंनि ससियेल मिडियायाव आरो बर'फोरनि गेजेराव जिबायदि माने गुलुं गुजुं नोंथांमोना थामनेलाव थार बाथ्राखौनो मोनदों थार बाथ्राखौनो नुदों जे दिपेन बर'आ बर' हारिखौ मिसलिड खालामगासिनो दङ सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरि जानानै दिपेन बर'आ दिनै एबसुखौ मिसलिड खालामगासिनो दं मिसलिड खालामदों आरो थांनाय जेनेखि 19 जुलाइ खालि जे गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव जे मोनसे कनफारेन्स हलावहाय जे डिलिमिनेशनखौ लानानै बेवहाय मोनसे मिटिं जादोंमोन आरो बेयाव एबसुनि जेनेखि आफादगिरि दिपेन बर'आ बिथाङा बाहायखौनो मोनसे मेमोरेन्डाम होआखै इभेन बियो सिभिल इलेक्शन कमिशनारजों सोंजादोंसो जे नोंथांनि मेमोरेन्डामखौ जों मोनाखै नोंथाङा बाहाय मा बुंनो नागिरदों बे बाथ्राखौ बिथाङा दिनै सोंजादों होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो बे आंनि राव बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों जे एक्स मानि भलन्टियार फर्सनि सासे गोख्रों मावथि बलदेब बसुमतारीया बे बलदेब बसुमतारीया दिनै बे बाथ्राखौ बुंनानै होदों दा बिथाङा मा बाथ्रा बुंदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया एबा दिपेन बर'आ गावसो रोङा जाखो ना दिनै मा जाखो बे दिनै जेनेखि 9 जुलाइ खालि जे बर्मायाव मोनसे गासैबो हारि माहारिफोरनि गेजेराव मोनसे खौसे जानानै मोनसे रायलायनाय जादोंमोन बे रायलायनायावबो जोंखौ लेंहराखै अर्थात जेनेखि मा बुंदों एक्स भलन्टियार फर्सखौ लेंहराखै आरो जेनेखि एक्स एनडिबिफोरखौ लेंहराखै एक्स बिएलटिफोरखौ लेंहराखै होननानै बिथाङा बुंदों दा बिथाङा मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंना लाग्रोदो बिनि उनाव आं बाथ्राखौ डिटेलै आङो बुंनानै होनोसै फैदो अब्ला भिडिअखौ सनस्लायदो बे हलाव जोंबो क्लेम एन्ड साजेसननि थाखाय जोंबो बेहाय सिभिल इलेक्शन कमिशनारनि खाथियाव जोंबो हियारिंआव उपस्थित दंमोन दिपेन बर'आ बिथाङा Bolodeb Basumatary हलाव दंमोन बिथांनि सायाव जे सिभिल इलेक्शन कमिशनारा होनदों जे बिथांनि नोंथाङा सोर बा नोंथाङा मेमोरेन्डाम होआखै नोंथाङा मा बुंनो नागिरदों बेफोरबायदि सोंलुआ जे फैदों नाथाय बेबायदि सोंजानाय मानसिया दिनै जोंनि ससियेल मिडियायाव आरो बर'फोरनि गेजेराव जिबायदि माने गुलुं गुजुं लाबोदों गाव माने बर'नि थाखाय आं एरखम खालामदों एरखम मावदों जों एरखम बिदों होननानै नाथाय बिथाङा बेफोरबायदिखौ गाव बेसेबां गुसाव थानानै खोथा बुंदों बेखौ गावनि सिन्था खालामनाया मोजां दिनै रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया बर'फ्रा आरो बर' जाथिया दिनैनि समाव मा लुबैदों बे जिनिसखौ दिनै बर' जाथिया बहुद सांग्रां जाबाय जायनि थाखाय साफा मानसिया सोर लिरहाया सोर लिराया नेथाया सोर मा बुंदों बे जिनिसखौ साफा जास्टिफाइ खालामग्रा जाबाय दिनैनि दिनाव जों आसा खालामो दिनै जि जिनिसखौ लानानै जोंनि गेजेराव दिनै जों फैबाय थादों दिनै बे 6 शिड्युल 2003 जि 6 शिड्युल एग्रिमेन्ट खालामदों बिथां मानव गेदेर हाग्रामा महिलारिया बिथाङा बिराद सानै हयै खालामबोनाय बे एग्रिमेन्टआ बेहाय 4.7 नि जि क्लज बेहाय लिरनाय दंखायोमोन जेब्लानो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया रिडिलिमिटेशन खालामगोन बे समाव जोंनि बे दिनै जानाय एग्रिमेन्ट बे बिटिएडिआबो जोंनाव रिडिलिमिटेशनाव जोंनि कम्बाइन्ड पिटिसिनि सिङाव रिडिलिमिटेशन जाफागोन आरो बिनि एमएलए बा एमपि एसपि सेगमेन्टफ्रा जेरै 6 शिड्युलनि बिथायाव दङ बेबायदिनो गनायनानै कनस्टिटिउसनखौ फल' खालामनानैनो बेखौ रिफर्म खालामनाय जागोन होननानै बे 4.7 आव लिरखाजानाय दङ गतिके जों बे जिनिसखौ रावबो जाम्बा नंला आजि 17-18 बोसोर जालांबाय बेखौ बे कनस्टिटिउसनखौ बा बे एग्रिमेन्टखौ बयबो मुखास्त जाबाय दा गतिके दिनै इसेबां मोजां मोनसे सुबिदा मोनफैदों जे बे जिनिसखौ जों दिनै साजायनो बा दानानै लाफुंनो दिनै उपेन्द्रनाथ बुंलांनाय खोथा बे समायना बड'लेण्ड आरो गेरेमसा गेदेमा बड'लेण्ड दानाय बा बर' रायजो दानायनि जि सिमांमोन बे दिनै सारहोनो थाखाय दिनै बिराद गिदिर सुबिदा मोनदों बयबो बर' लिडारफ्रा दिनै बे चान्सआव गावबो माने हारिनि थाखाय रावबो जे आं मावाखै उमुगसो मावदों उमुगा मावाखै आंसो मावदों बेबायदि बुंनायनि सम नङा सांग्रां जानानै बहुद सांग्रां जानानै दिनै नैबे जिनिसखौ दाफुंनानै लानांगौमोन जोङो HPC मोननैयानो जोंना 6 शिड्युलनि सिङाव जोंना बे एसटि जाखायो आरो 15टा सेगमेन्टआबो जोंना 15टायानो जोंना माने एसटि रिजार्भेसन जायो कारण 6 शिड्युलाव बेबायदि प्रभिजन दंखायो दा जोङो 6 शिड्युल
1987 निफ्राय आन्दलन खालामदों बर'आ बे समाव भलन्टियार फर्स नाम लानानै बेसेबां रोजा रोजा मानसिफोर जिउ गारदों बेसेबां न'खर सिलिंखार जालांदों बेसेबां हिनजावसा उन्दै उन्दै गथ' जिनाहारि खालामजादों आरो बिनि उनाव बिएलटि जानानै बेसेबां मानसि थैलायबावदों बिनि उनाव एनडिएफबिफोर बिटिसि नि 6 शिड्युल बे बिथाखौ मोननो थाखाय बे जोंनि दलिलखौ मोननो थाखाय बेसेबां रोजा रोजा मानसि थैखो बेसेबां मानसि बलिदान होखो दिनै बे 6 शिड्युलखौ दानानै लाफुंनायनि ओमफ्राय जोंनि अधिकारफोरखौ जों सायख'स्थ' खालामनायनि पलिटिकेल बेकबनखौ स्ट्रं खालामनायनि दिनै बिराद गिदिर जोंनाव मोनसे स्कप फैदों 6 शिड्युलखौ बिथा होनानै जि रायलायनांगौ बे खोथाखौ रायलायनांगौ दिनै सेन्ट्रेलनिफ्राय जोङो आन्डार कनस्टिटिउसन मा सुबिदा मोननांगौ दं जों बे जिनिसखौसो बरननो थाखाय खौसे जानानै आदाय खालामनांगौ दिनैनि दिना सोरबा सिनियरखौ बुंनायनि बा सोरबा जुनियरखौ रायनायनि सम नङा रबीन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ जों जाफुंहोनायनि दिनै आगानसे बिराद मोजां सुबिदा मोनदों गतिके जों दिनैनि दिनाव बे जिनिसखौ मावफुंनानै लानांगौ बेथ' माधबदेब कलाक्षेत्रनि फलाव बुंनाय मथेबा नोंथांनि रिटेन माने क्लेम एन्ड अबजेक्सन जों रिटेन मोनाखै होननानै बे खोथाखौ बुंजादों बेखाय 9 जुलाइ खालि बर'मायाव जे मिटिं लिंनानै गासिबो बर'फोरनि दल संगठना खौसेयैनो बिथांखौ मा बिनो थिनामोन बे जिनिसखौसो जों मिथिनो लुबैदों दा बिथांमोनहा बे जिनिसखौ एसे राजोगोआव खालामबा जों बे खोथाखौ मिथिगौमोन दा बेहाय गासिबो बर' संगठनखौ लिंदों होनदों नाथाय आं दुखु मोनदों जोङो माने जोंबो फुराना गोदो मावबोनाय जोंनि दल संगठना इनभाइटेसन मोनाखै दिनै जों मोनलामोन जाहाय दुखु गैयामोन नाथाय एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोर एक्स बिएलटि एक्स भलन्टियार फर्स बिथांमोनहानोथ' आदि गरि थैसोम थांसोम मावबोदों बिथांमोनखौ मानो बर'नि संगठन नङा नामा बिसोर बुंनो थाङोबाथ' बिसोरखौ गारनानै माबा मोनसे गोदान डिसिसन लालाबायनाय सोंनांगौल' गैया दंना बिसोरनावबो मानो एथ' जाम्बा जाम्था थैसोमबोआमोन बिसोरनावबोथ' साजेसन लानांगौ बा बिसोरनि एडभाइसर दरकार दंमोन बिसोरथ' बर'नि दल संगठन नङा नामा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ खोनाखाबाय बिथां बरोदेब बसुमतारीया एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ मा बुंदों दा आं आसुरित मोनबाय आरो आं आन्दायबाय दाना रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे बिराद गुदुं गुजुं थासारि फैनोसै दाना मा जागोन जे जों बरोदेब बसुमतारीनि बुंनायखौ लानो ना अमर सिंहनि बुंनायखौ लानो ना सानसुमा खुंगुर बसुमतारीनि बुंनायखौ लानो ना दिपेन बर' सारनि बुंनायखौ लानो दाना दे दाना बर' हारिखौ सोर मिसलिड खालामाखै दुलाराय बर' फरायसा आफादा जे बर' हारिखौ मिसलिड खालामगोन बेखौ जों फोथायनो हायो नामा ना एक्स भलन्टियार फर्सनि जेखि बिथांमोना बर' हारिखौ मिसलिड खालामदों जों बेखौ फोथायनो हायो नामा ना बारग' जेनेखि एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारी सारा मिसलिड खालामबाय बर' हारिखौ बेखौ जों फोथायगोन नामा दाना सोर सैथो आरो सोर नंखाय दाना जोंनो मा जागोन बिथांमोना अब्ला जोंनो मेम'रिफोरखौ मा रायजो राजाफोरनि गेजेराव गथायना होनांसिगोन अब्ला नङा होमबा दा बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि उदुं गुजुं थासारि जानो नाङामोन बयबो होननानै बुङो खौसेथि जानांगौ बर' हारिया खौसेथि बे मोनसे खौसेथिनि दलिलमोन जों खौसेथि जानानै जों बेवहाय जों बिख'ना लानांगौमोन आरो 15टा गासिबो माने एसटि रिजार्भेसन जानांगौ होनना बुंदों आरो क'क्राझार लोगोसे उदालगुरि मोननैबो जेनेखि बिटिआरआव गोलैनांगौ एबा बिटिआरनि सिङाव थानांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों दा बेखौ मा एबसुआ बुङाखै नामा होमबा जों जेनेबा जोंखौ मा खालामनो नागिरदों बर' हारिखौ जों साधारन पाब्लिकखौ मा खालामनो नागिरखो दाना जों सोरखौ फोथायनानै मा खामानि मावगोन दाना मानि इसिबां बेफोरबायदि गावजों गाव मुं सोलायबाय थादों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' साराबो नों गोबां खोथा बुंबाय थाखाबाय जे जिखौ मावदों बेखौ दिनै मिडियायाव थन' बुंफोरदों आरो जुदि बेखौनो जुदि आरो अपोजिट जानानै जुदि गुबुन फारसेनि मानसिबा जुदि बेखौनो जेबो मावाखै बे नंखायै बुंदों बे दिन्थिफुला रावै बेफोरबायदि बुंफैदों मिडियायाव होननानै माबोरै जादों होमबा जों दाना दिपेन बर'नि बाथ्राखौ लानो ना जों बरोदेब बसुमतारीनि बाथ्राखौ लानो दाना जों सोरनि बाथ्राखौ खोनासंनो दाना सोर सैथो आरो सोर नंखाय आंबो मोनदों बे जेनिखि दा बे बारहावा जागासिनो दं दिल्ली मिनिस्ट्रिनि सायावहाय बेयो जाहैबाय मा फैबाय थानाय जेनिखि लकसभा बिसायख'थि फैगासिनो दङ बेनि बाहाय दोहौ नांबाय बिनिनो बाहाय थारमाने माखासे माब्रैबा फालिफोरखौ कनभिन्स खालामनो हागोन माने नंखायखौबो नंगौखौबो नंखाय माने बेबायदि खालामनानै जोंना दैदेनगिरि सार बिथांमोना बेबायदि बुंनो नागिरदों खोमा आं सानदों आरो आंनि मोनदांथिजों दे बेखौ आं बुंदों खिन्थु आं गोसोआव मालाबाबो आंहा फोथायनाय गैया
मा फोथायनाय गैया जे ओरैबायदि फोथायनाय गैया कि बर'आ जे बर'फोरखौ मा होनना बुंदों एबसुआ थगायगोन बेखौ आं मालाबाबो साना आरो आं बेखौ आंनि खोमावबो हाबा बेयो मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्राय जे खामानि मावदों मावबाय थाखागोन जे नियमखौनो मावगोन मानो थगायनो एबसुआलाय बे इम्पसिबल नङा आरोना एबा पसिबल नङा बे इम्पसिबल नङा माने पसिबल नङा बे मानोना मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा थगायनो हाया हारि माने मा होननानै बुंदों बर' हारिखौ राजखान्थि आफादबा जुदा राजखान्थि आफादालाय मा बुङा दानो बुंगोन 100 बुंनायाव 50खौ मावगोन स' बिदिसो ना खिन्थु बिसोरो जोंनि मावाना बे आरोना ओंखायनो आं बेखौनो बुंबाय अननानै जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ आं खुलुमो बेफोरबायदि दा बुंनायसै खौसे जानो नाजादो आरो बांद्राय गाज्रि बेफोरबायदि केसाफोरखौ बुंलायलाया आं बेखिनिखौ खावलायबाय थेंक इउ